गुन गोनां सोलोंथाइ लानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों अदालगुरि जिल्ला एबसुआ। 2025 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै अदालगुरि जिल्लानि गेजेरावनो मेट्रिक आनजादाव जौसिन 10थि मासि आरो जौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव जौसिन 3थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर्नगाव गोजौ फरायसालिनि लांगोनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्लानि डिएसपि फुलकन नार्जारिया। हाबाफारिखौ सामलायो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। देग्लाय बोसोरनि मेट्रिकआव जिल्लानि सिङाव साबसिन रिजाल्ट खालामनाय फरायसा फरायसुलिखौ टप 10 सायख'नानै बिथांमोना बरायदों आरो हायार सेकेन्डारि आर्ट्सआव जायफोरा साबसिन रिजाल्ट खालामबाय टप 3 बिथांमोना बेखौ बरायनाय दिनै हाबाफारि बे बर्नगाव हाइ स्कुलनि लांगोनायाव आङो गिबियावनो जायफोर बे मासिखौ आवग्रिनो हादों जिल्लानि सिङाव गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बरायबाय। बेजों लोगोसे नैबे बाथ्राखौबो जोङो नोजोर बोनांगोन जे माखासे फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजादनि गिबि थाखोआव नैथि थाखोआव थामथि थाखोआव उथ्रिसार जादों, नाथाय माखासेया फेल जादों। दा जायफोरा फेल जादों बिथांमोननि जिउखौ बिथांमोननि फरायनायखौ आरो केरियारखौ दाफामफिननो थाखाय जोंनि गारजेन फोरोंगिरि आरो फरायसा आफादनि मावथि आनसलिक इउनिटनि बयबो जोङो लोगो नांनानै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मटिभेट खालामनानै जाहाथे खुनु कारनाव बिथांमोननि फरायनाया आस'खान्दा जाया, ड्रप आउट जाया, बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनांगोन। खारन सोलोंथाइ गैयाब्ला हारि मोनसेया मालाबाबो गेरेमसा जाया आरो बड'फाया जि मोनसे आदर्श जि मोनसे लामा होलांदों जे गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा आरो बर' हारिनि गेरेमसा हारि दानायनि मिजिं आरो थांखिया अब्लासो जाफुंगोन जे बर'नि साफ्रोमबो लाइमोन फरायसा फरायसुलिया गोग्गो आरो गुन गोनां आरो मोजां सोलोंथाइ मोनगोन। दा बेखायनो बर' मिडियामनि जि फरायसा फरायसुलि आरो बर' मिडियामनि जि सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो मैखोमै खामानि मावबोदों आरो जों फैबाय थानाय समाव जोङो डाबल स्पिडआव जाहाथे साफ्रोमबो स्टुडेन्टखौ जोङो मोजाङै जोथोन लानो हायो आरो गोरिब गुन्द्रा मिडिल क्लास फेमिलिनि जायफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोना दिनै गोबां मिजिं आरो गोबां आसा लानानै गावनि फरायनायखौ लाखिबाय थादों बा मोजाङै सोलोंथाइ लादों, नाथाय माब्लाबा गोबां माखासे आंखालनि थाखाय गोबां थासारिनि थाखाय बिथांमोना नांगौ बायदि बे रिजाल्टफोरखौ खालामनो हायाखै। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि मादाव नैबे 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनो हानाय टप 10 आरो लोगोसे हाई सेकेन्डारि आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जों दिनै बर्नगाव गोजौ फरायसालियाव बरायनाय हाबाफारि जोङो खुंफुङो। खोब दखरा आफादफोरनि बाहागो लानाय आरो नैबे फरायसालिनि फरायसाफोरनि बाहागो लानाय आरो जोंनि माखासे हांख्रायनानै लाबोनाय जिखिनि गाहाय आलासि माननि आलासि बिथांमोननि बाहागो लानायजों गाजा गोमजायै दिनै बे हाबाफारिया जाफुंसारो आरो जों मिजिंथिदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जिहेथु बर्नगाव नैबे ओनसोलाव आरो बे गोजौ फरायसालियाव खोब बिराद मोजां पास पार्सेन्टेजखौनो जों मोनबोआखै थांनाय गोलाव समाव। बेवहाय माने फार्स्ट डिभिजन मोननायाथ' आलादा बाथ्रा, खिन्थु पास पार्सेन्टेजआनो माने बिराद मोजां मोनसे पास पार्सेन्ट 60, 70, 80 बेबायदि पास पार्सेन्ट जों मालाबाबो मोनबोफेराखै। देग्लायबो माने बर' बिजोङाव फरायनायनि जिथु पास पार्सेन्ट बियो 30.76% आरो अभारअल बेयावहाय मिक्स मिडियाम हिसाबै बे ओनसोलाव मोनसेल' हाइ स्कुल उदालगुरिनिफ्राय प्राय 5 किल'मिटार गोजाननि हाइ स्कुल, दा बेवहाय मिक्स मिडियाम गासै अभारअल जुदि नायोब्ला 34%ल' पास पार्सेन्ट। दा बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो जिल्ला आफाद आरो दखरा आफादजों सावरायलायनानै दिनैनि बेवहाय बे हाबाफारि
हादों आरो बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो मिजिंथिदों नैबे ओनसोलाव फरायनायनि मोनसे परिबेसा फैगोन आरो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो जोङो मोनसे मा होनगोन उइटनेस खालामनायनि मोनसे खाबुखौ होबाय बिथांमोननो जों खोन्थाबाय जे उदालगुरि जिल्लायाव बा अल ओभार आसामाव बर' बिजोङाव फरायनानैबो जे माने नों 93% माने नों लानो हायो। उदालगुरि जिल्लानि गेजेराव देग्लाय माने मिरुनि जिथु टप 10 सायख'नाय बेयावहाय देग्लाय जों मासि लानो हायाखिसै बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा खिन्थु थेवबो बिनिबो गेजेरावबो जे 86% जे बर' बिजोंजों फरायनानै लानो हायो बे बाथ्राफोरखौ दिनै नैबे ओनसोलनि बर' फरायसाफोर बर' फरायसाफोरनि गारजेनफोरनो जों दिनै माने फोरमायबाय